खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 2 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय सुनिबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आरपीएफ रेल बिफाननि पुलिसा सासे बर'खौ एरेस्ट खालामदों। बङाइगाव वंदे भारत एक्सप्रेसआव सौदावनाय मोसौनि बिगोमा उमेश ब्रह्म बिथांखौ आरपीएफ एबा रेलवे पुलिसा एरेस्ट खालामबाय। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। आसामनि बेलासिपारा हाजारिपारायाव गंनै बाइकनि गेजेराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानानै 4 सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय नुरबाक्ता खान, जाइनुर खान, आबु बक्कर सिद्दिक आरो मोहम्मद हुसैन। जरहाट जिल्लानि सिङाव थानाय लिसुबारि ओनसोलाव सानै दुथां बिसि आरो फिसाया गावसोरनि गोदानै जोनोम मोननाय हौवासा गथ' गोरलैखौ सासे 17 बोसोर बैसोनि हौवासा गथ'नि आखायाव गथायनानै खारखोमालांदों। उनाव बे हौवासा गथ'आ बिसोरखौ नेनोबो जादोंमोन, नाथाय नेबाय थाबो मोनैयाव गथ'आ गथ' गोरलैखौ लानानै गावसा न'आव लांनाय जादों आरो गासैबो जाथायखौ गावनि असे बिमानो फोरमायदोंमोन। उनाव बिमा आरो गथ' सानैबो गथ' गोरलैखौ लानानै मेडिकेल चेकआपनि थाखाय जरहाट मेडिकल हस्पिटालाव लांनानै लकेल पुलिसनि आखायाव गथायनाय जादों आरो लकेल पुलिसनो जाथायनि सायाव केसबो होनाय जादों। दा बे जाथायनि सायाव लोब्बा थानाय दायनिगिरि दुथां बिसि आरो फिसायखौ पुलिसा एरेस्ट खालामनो थाखाय नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दङ। नगावआव गंसे खारबाय थानाय रेलगारिनिफ्राय सासे गेजेर बैसोनि सुबुङा हरखाबै गोलैनानै जिउ गोमादों आरो बे जाथाया राजधानी एक्सप्रेस ट्रेनाव जादोंमोन, नाथाय थैनाय सुबुंनि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगावनि गोदानै बेखेवजानाय नीलाचल फ्लाइअभाराव जाब्रबथाय जादों। गंसे ट्राकआ गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसननि गंसे जाबोर बुथुमग्रा थेलाजों जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथाय जानाय जाथायाव जीएमसीनि सासे मावथिआ गोब्राब जोखोम जादों। हायद्राबादनि कुरुटला टाउनाव सासे 22 बोसोर बैसोनि सिख्लाया गावनि न'नि थाग्रा जायगायाव थैना थादों। थैनाय सिख्लाया माल्टिनेशनेल कम्पानियाव न'निफ्रायनो खामानि मावोमोन। थैनाय सिख्लानि मुङा जाबाय बि दीप्ति। दीप्तिनि बिनानाव चन्दनाया बुंनाय बायदिब्ला गावनि बिब'खौ थैनायनि सिगां सोरबा सासे सेंग्राजों ओंखारलांनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो गावसानि न'निफ्राय 2 लाख रांजों लोगोसे सनानि मुवा बेसादफोराबो गोमादों आरो जाथाय जाखांनाय समाव बा जाथाया जाबाय थानाय समाव न'खराव रावबो गैयामोन। लोगोसे दीप्तिनि मोदोमफोराव गोबां जोखोम जानायनि सिन दंमोन होननानै फोरमायदों आरो बे जाथायखौ दीप्तिखौ बे सेंग्रायानो बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। दा बे जाथायनि सायाव तेलेंगाना पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो थाबैनो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामगोन होननानै न'खरनिसिम रादाय होनाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाफोरखौ लानानै चिरां जिल्लानि जेथि दुवार दखरा एबसु आरो सिडली चिरां दखरा एबसुआ 1 घन्टानि थाखाय गोख्रों खुद्रिसारदों। जोङो बे खुद्रिसारनाय हाबाफारिया जाहैबाय आथिखालाव जि बड'लेण्ड इउनिभार्सिटि सिङाव थानाय जि प्रफेसर लाइस्राम लाडु सिं बेनि हेंथायै जोङो दिनै खुद्रिसारदों। जोङो मैया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटआव जोङो लाडु सिंनि जि आरोबाव बियो दिनै जयनिं जानायखौ लानानै मैया खुद्रिसारदों आरो दिनै जोङो चिरां जिल्लानि सिङाव गासै 7 जोङो फरायसालिमाफ्राव बेबायदि दिनै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ जोङो दिनै खालामनो गोनां जादों। जोङो दिनै जोबोद दुखु मोनदों। जाय मानसिया जाय प्रफेसर लाडु सिंआ दिनै एरेस्ट जानाय मानसिया दिनै सीएम भिजिलेन्सनि कमिटिजों बियो दिनैहाय बिनि सेलजों बियो दिनै एरेस्ट जानाय मानसि, दिनै बेल लानाय मानसिया दिनै आरोबाव बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव दिनै बियो जइन जाफिननाया जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। जोङो बेखौ दिनै एबसुनि जानानै जोङो बेखौ खुद्रिनाय जोङो फोरमायदों। जोङो दुखु मोननायखौ जोङो फोरमायदों। जोङो जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खामानि मावबाय थानाय बे समाव दिनै बिथाङा जोंनि जाय सोमावसारनायजों फैनाय बड'लेण्ड इउनिभार्सिटि बे इउनिभार्सिटियाव दिनै फैनानै बिथाङा बै जोंनि इउनिभार्सिटिखौ, जोंनि फिउचारखौ, जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ दिनै बिथाङा नस्थ' खालामनो थांगासिनो दङ। मानो होनोब्ला दिनै जोङो नुनो मोनदों दाखालि जि 6 सेमिस्टारनि जिखिनि रिजाल्ट बे रिजाल्टआ जोबोद उनावसो होनायनि थाखाय जोंनि गोबां फरायसाफ्रा
जायफोरा मास्टार डिग्री फरायहैनांगौमोन गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव बै फरायसाफोरा गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों जोङो जोबोद दुखु मोनदों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेबायदि भाइस चेन्सेलरा दिनै जोंनि फरायसाफोरनि फिउचारखौ नस्थ' खालामनायखौ जों नुनो मोनदों जाय गुवाहाटी इउनिभारसिटिया थांनाय 10 जुलाइआवनो होदों नाथाय दाखालिसो 22 तारिखआवसो 22 आगष्टनि 22 तारिखआवसो बड'लेण्ड इउनिभारसिटिया बेबायदि रिजाल्टखौ होनो हादों जायनि थाखाय जोङो दिनै जोबोद दुखुजों दिनै जोङो बेबायदि मोनसेबाव जोङो धरनाखौ लानो गोनां जादों जोङो जोबोद दुखु मोनदों जाय मानसिया लाजिनांगौमोन जाय मानसिया खुनु मरेलिटि गैया जोङो नुनो मोनो इन्डियायाव जुदि सोरबा माब्लाबाफोर रेल जुदि नोङो जाब्रबथाय जायोब्ला रेलनि एक्सिडेन्ट जायोब्ला रेल मिनिस्टारा बिनि रिजाइनेसन होनायखौ जोङो नुनो मोनो नाथाय दिनै एथ' एरेस्टेड मानसि जानायनि उनाव गोबां नोङो दुर्निथि थानायनि उनाव दिनै प्रफेसर लाडु सिंहआ बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि बिबानखौ दिनै बियो आरोबाव लागासिनो दङ मैयाबो बियो जयनिं जादों मैयाबो हाबदों अफिस सालायगासिनो दङ मरेलिटि जेबो गैया जोंनि समाजाव बेबायदि इउनिभारसिटियाव थानाय मानसिया जोबोद दुखुनांथाव जोबोद आसरित बेबायदि मानसिया दे नोङो इउनिभारसिटिखौ सालायनो हायो जोबोद दुखुनांथाव जोङो बेखायनो दिनै चिरां जिल्ला एबसुनि जानानै जोङो बिथांखौ गोख्रैनो बिथाङा नैबे जिखिनि पस्ट बिथाङा आवग्रिनानै दङ बेनिफ्राय गोख्रैनो बिथाङा रिजाइनेसन होनांगौ जों आसाम सरकारखौबो जोङो हुंखार होदों जोङो सोंखारिदों बिथांखौ एरेस्ट जाखांनायनि उनाव दिनै बेल होखांनायनि उनाव बेखौ मानो आरोबाव दिनै जयनिं खालामनो होदों अफिस सालायनो होदों जोङो बेनि थाखाय आसाम सरकारखौबो जों रिकुवेस्ट खालामदों सरकार जोङो नारसिनदों जाहाथे बिथांमोनाबो दिनै लाजिथावथाव एरेस्ट जानाय मानसिया गावसोरनि मेगनावनो दिनै बेबायदि नोङो इउनिभारसिटिनि सासे भाइस चेन्सेलर जागासिनो दङ जोबोद दुखुनांथाव जोङो बेखायनो बिथांखौ खावलायदों जोङो बिथाङा मरेल ग्राउन्डआव बिथाङा गोख्रैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय बिथाङा गोजान जानांगौ आरो जोङो दिनै दाबि खालामदों जाय मानसिया जयग' गोनां जाय मानसिया स्किल गोनां बे मानसिया जोंनि नायल' जाल' बड'लेण्ड बिटिआरनि मोनसेल' इउनिभारसिटि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव सासे मोजां भाइस चेन्सेलरा बेयाव जायगा लाफैनांगौ बेखौ सामलायफैनांगौ आरो जोंनि नायल' जाल' जि बड'लेण्ड इउनिभारसिटि जाहाथे बे फिउचाराव जोंनि गेजेराव मोजां फरायसा ओंखारहैनो हायो मोजां रिसार्चनि खामानि मावनो हायो बेनि थाखाय जों दाबि खालामदों जों दिनै नुनो मोन्दों बिथाङा दिनै गोबां नोङो दिनै कारापसनाव जइन जानानै कारापसनाव लिप्त जानानै कारापसनाव लोब्बा जानानै दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोनसे कारापसननि कारखाना बायदि सालायगासिनो दङ बेयाव इलिगेल एपइन्टमेन्ट जायो बेयाव रिजाल्टआ लेट जायो मोजां फरिखा जाया मोजां बिजाब गैया दिनै फरिखा मोजां सामलायनो नालागे मोजां नोङो इउनिभारसिटियाव सामलायनो नालागे बिथाङा दिनै कारापसनाव जोङो बेखौ लोब्बा जानायखौ जों नुनो मोन्दों बेखायनो जोङो चिरां जिल्ला एबसुनि जानानै दिनै नैबे जि सोमावसारनाय जि खुदिसारनाय हाबाफारिजों जोङो बिथांखौ दिनै जोङो हुमखि होदों बिथाङा थाबैनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय ओंखारलांनांगौ गिबियावनो आङो सौराम बरगयारि कलेजनि जेनेरेल सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंनि गासै साफ्रोमबो स्टुडेन्टफोरनि जानानै आङो बेखौनो नोंथांनि मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानो जे जोंनि सोलिफु दानाव सोलिबाय थानाय जेनाखि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंह बिथांनि दैदेननाय जोंनि नुजाथिनायाव बेनो जे बिथाङा थि टाइमाव जोंनि एग्जाम आरो लोगोसे टेक्सट बुक बेखौ मा खालामाखै आरो बिनि थाखायनो जोंनि माखासे स्टुडेन्टफोर जेनाखि सिनियरफोर बिसोरो एडमिसन लानो थाखाय गोब्राब खस्थ' जादों जेने पिजि एडमिसनखौनो ला आरो जोंनि एग्जाम कन्डाक्ट खालामनाय बे थिग टाइमावनो जाया बेनिखायनो जोबोर गोब्राब जेंनाजों जुजिनो जादों जों बेनिखायनो जोंनि स्टुडेन्टफोरा जोबोद दुखु खस्थ' गोग्लैनांगासिनो दङ मानोना जोंना गामि ओनसोलनि स्कुल बा कलेजफोर फरायफुनाय सुबुंफोरा बेयाव सोरबा गोरिब दुखियानि फिसालाफोर फिसाजोफोर बिसोरो फरायफैयो बिसोरो एडमिसन समावबो थिग टाइमाव जायालासिनो बिसोरना जेब्ला थाखा फैसा गैयै समावसो एडमिसन जानानै होयो बे समाव बिराद जेंना सुस्रांसै आरो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि